Welcome back to Global Solutions Channel. फरायसालि नोंथांमोन दिनै बे सेकेन्ड लाइभ भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो लोगो मोनफिनबाय फरायसालि नोंथांमोन जोङो दिनैनि बे लाइभआव चैप्टार 2 खौनो जों सावरायबायदों जोङो थांखांनाय बे लाइभ भिडिअ चैप्टार 1 नि जोङो बेनि इम्पोर्टेन्ट कुइसनफोरखौ जों डिसकास खालामदोंमोन आरो बे भिडिअ नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों चैप्टार 2 नि मोस्ट इम्पोर्टेन्ट कुइसन जायफोर फरायसा बिथांमोना एसएसएलसी 2022 नि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ गोबां हेल्प जागोन दा बे हिसाबैनो जोङो नैबे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय बानायबाय थानाय जादों आरो जोंना एसे टेक्निकल प्रब्लेम जानायनि थाखाय जों सम बायदि भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै जोङो 7:30 जायखिजाया जोङो दा जेसेबां हागौ नोंथांमोननो जोङो बानायनो थाखाय बेबायदि मोनसे लाइभ भिडिअ बानायनो थाखाय थांखि लाबाय दा जायखिजाया जोङो नैबे चैप्टार 2 बेवहाय एसिड बेसेस एन्ड सल्ट बेवहाय थांखांनाय पेपारफोराव मा सोंलुफोर फैदोंमोन बे सोंलुफोरनि फिननायफोरा माबायदि जागोन बा बेनि फिननायखौ माबोरै लिरगोन बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोजाङै मिथिनो हागोन थ' नोंथांमोना जायफोर लाइभखौ नायबाय थागोन अन्नानै बिथांमोना गोसो होनानै नाय आरो लोगोफोरनोबो नैबे लाइभ भिडिअनि लिंकखौ शेयार खालामनानै हो जाहाथे जोङो बयबो मोजाङै सोलोंलायनो हायो थ' दा भिडिअखौ गोबाव खालामालासिनो दिनैनि बे चैप्टार 2 नि मोस्ट इम्पोर्टेन्ट कुइसनखौ जोङो डिसकास खालामसै दा बेवहाय प्रिभियस इयारनि जों कुइसन पेपारखौ नायगोन बेवहाय लेखायाव थानाय जों कुइसन पेपारखौ नायनाय जाया ओनलि प्रिभियस इयार कुइसन पेपारखौ जोङो नायनाय जागोन बेवहाय 2015 टु 2021 आव मा फैदोंमोन बेनि बागै नोंथांमोनजों सावरायगोन गुवारै दा 2020 आव जोङो बेखौ सावरायगोन नायगिरदों दा बेवहाय 1 नम्बराव दङ बेवहाय आं कुइसनखौ नोंथांमोननो फरायथिनानै होनोसै कुइसना जाहैबाय बेबायदि गेबें फिननायखौ सायख'ना दिहुननो होदों आरो बेवहाय आं कुइसनखौ फरायनानै होनोसै आरो नोंथांमोना नैबे जा आं बेवहाय लिरनानै लानाय मोनसे नोट्स बानायदों आरो बे नोट्सखौ नोंथांमोना नांगौब्ला बे डिसक्रिपशनाव मोनसे WhatsApp नाम्बारनि लिंक होनाय दङ बे लिंकआव कन्टेक्ट खालामब्लानो नोंथांमोना बे जा आं लिरनानै लानाय बेनि फिननायखौ होगोन नोंथांमोननो आं कुइसनखौ गिबियाव फरायथिना होनोसै pH नि बुंफुरलु लिर गलिलाव मोनसेनि मिथिंगायारिनि सायाव H+ आयननि खाब्रांथिनि मा गोहोम थायो बेवहाय गासै बे कुइसन नम्बर 2 आव बे स्पेशल एग्जामिनेशन फैनाय बेनि आन्सारा बेबायदि जागोन बेवहाय आरो कुइसन नम्बर 2 बेवहाय गासै मार्कआ दङ 1+1 बेनिफ्राय 2 मार्क्स दङमोन बेनिफ्राय दा गिबियाव नोंसोर pH नि बुंफुरलुखौ लिर बेनिफ्राय नोंथांमोना लिरनो नांगोन आं बेनि pH नि बुंफुरलुखौ नोंथांमोननो खोन्थानानै एसे माबायदि लिरोब्ला जागोन थ' बेखायनो बेवहाय नोंथांमोना एन्सारखौ लिरनो नांगोन H+ आयननि खाब्रांथिया एबा H+ आयना जेसेबां बांसिन जायो एसेबां एसिडारि आखुआ बांसिन जायो दा बेवहाय सोंलुनि आन्सारा बेबायदि जागोन जे H+ आयन थामहिनबा नोंथांमोना नैबे 7 नि सिंथिंजाय फैयोब्ला बेवहाय H+ आयन एन्ट्रि जागोन 7 नि जेसेबां थिंजाय गाहायाव फैगोन H+ आयना एन्ट्रि जागोन आरो बे H+ आयना एन्ट्रि जाब्लानो बेनि जा एसिडारि आखु बे एसिडारि आखुआ बांलांनो हमगोन दा बेखौनो लिरनो होदों नोंथांमोना बे आन्सारखौ नांगौब्ला नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव होब्लानो जाबाय बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय कुइसन नम्बर 3 बेनिफ्राय दासिम गासै 6 जन भिउवार्सफोरा नायगासिनो दङ जोबोद मोजां नांदों आरो लोगोफोरनो शेयार खालाम बेनिफ्राय आं कमेन्ट्सखौ मा सोंहरदों आं एसे फरायनानै नायनोसै बेनिफ्राय फरायसालि नोंथांमोन बेवहाय जोंना नेटआ एसे सुबिदा होबाय थादों जायनि थाखाय नोंथांमोना एसे बुजिनायाव गोब्राब मोननो हागौ जायखिजाया जोङो बेनि थाखाय एसे टेक्निकेल एरर दिन्थिबाय थादों जायखिजाया बेखौ जोङो नोंथांमोननि थाखाय उननि भिडिअफोराव मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बे थांबाय बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआव जाहैबाय नेक्स्ट सोंलुआ दङ बे जाबाय कुइसन नम्बर 2 आ थांबाय बेनिफ्राय कुइसन नम्बर 3 खौ जों डिसकास खालामसै दा कुइसन नम्बर 3 खौ आं नोंथांमोननो बेवहाय
एसे गोलाव कुइसना जाबाय बहुत गोलाव दङ बेवहाय गासै 3 मार्क दङ आं कुइसनखौ नोंथांमोननो दिन्थिनानै होनोसै कुइसना जाहैबाय बेबायदि नोंथांमोना नुनो मोनदों जानांगौ कुइसनखौ दा कुइसना जाहैबाय गंसे आनजाद आश्रमाव 0.5 ग्राम फ्राम सडियाम कार्बोनेट बेनिफ्राय लानाय जाबाय बे आनजाद आश्रमाव 2 ml फ्राम दैलाव HCl दाजाब आरो गाहायनि सोंनायफोरनि फिन होनो दा बे जाबाय स्पेशल एग्जामिनेशन 2020 आव फैदोंमोन बेनिफ्राय दा बेवहाय दङ ए नाम्बार सोंल' दङ बेबायदि आनजाद आश्रमाव मा जाथाय जायो बी नाम्बाराव दङ नैबे जा ए नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुखौ लानानैनो बे बी नाम्बाराव सोंलु सोंफिनदों ए आव सोमजिनाय गेसआ जिदु सुनैनि दै केलसियाम हाइड्रक्साइड गलिलावनि गेजेरजों थांनो होयोब्ला मा मुवा सोमजिगोन बेबायदि सोंदों आरो सी आव दङ दा नोंथांमोना नैबे ए खौ हाब्लासो बी नि फिननायखौ होनो हागोन बेवहायबो नैबे बी खौ हाब्लासो नोङो सी नि फिननायखौ गिबियै होनो हागोन दा बेखायनो बेवहाय सी नाम्बाराव जा सोंलु बेवहाय दङ बी आव सोमजिनाय मुवाफोरनि गेजेरजों बी जिदु बांद्राय कार्बन डाइ अक्साइड थांनो होयो अब्ला मा जाथाय जायो दा बेबायदि सोंलुफोर मोनथाम सोंलु दङ बे मोनथाम सोंलुनि फिननाया माबायदि जागोन दा बेफोरनि फिननायखौ नोंथांमोना रिसार्च खालामगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय बे कुइसननि जा एन्सारफोर आं बेखौ नोंथांमोननो होनो नागिरदों दा बेवहाय ए नाम्बारनि जा सोंलु बे ए नाम्बारनि जा एन्सार बेनि फिननाया जाहैगोन बेबायदि दा कुइसनखौ बुजिखाबाय जानांगौ नोंथांमोना मा सोंदों कुइसनाव बे आनजाद आश्रमाव मा जाथाय जायो बे जाथायखौ सोंदों थ' बेवहाय जाथायखौ नोंथांमोना ओरैबायदि लिरनो हायो जे बेवहाय आं बेवहाय लिरनानै होनोसै दा बे ए नाम्बारनि एन्सारा बिदि जागोन संख्रि कार्बन डाइ अक्साइड आरो दै सोमजियो दा बेबायदि जायगानि एन्सारा नेटआ एसे प्रब्लेम होबाय थादों बेखायनो नोंथांमोना मोजाङै हमनो हायाखै मोजाङै बुजिनो हायाखै बेनिफ्राय रासायनारि समानथाया जाबाय रासायनारि समानथाया जाबाय बेबायदि लिरनांगोन नोंथांमोना रासायनारि समानथायखौ आं नोंथांमोननो लिरनानै होनोसै Na2 बे जायगायाव CO3 बे जाहैबाय S बेनिफ्राय 2HCl बेनिफ्राय बेखौ लिरनो हायो नोंथांमोना 2NaCl AQ plus H2O बे जायगायाव L plus CO2 दा बेबायदि जायगानि एन्सारा बे जाबाय नाम्बार ए नि सोंलुनि फिननाय नोंथांमोना जा दिन्थिना होबाय एसे सिगाङाव बे सोंलुनि फिननाय बेबायदि जागोन आरो नोंथांमोना बेखौ सिनाय मोनाखैब्लाबो जेबो जिंगा सिनो नाङा नोंथांमोना बे गासैबोखौ PDF आव मोननो हागोन डिसक्रिपशनाव WhatsApp नाम्बार होनाय दंखायो बेवहाय थांनानै कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बेनि फिननायफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन जों नोंथांमोननो हरनाय जागोन नोंथांमोननि थाखाय जों बेखौ बानायखानाय जागोन बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय बी नाम्बार सोंलुनि फिननाया माबायदि जागोन दा बी नाम्बार सोंलुनि फिननाया बेबायदि जासिगोन दा बी नाम्बारनि सोंलुनि फिननाया दा बेवहाय बी नाम्बारनि जा कुइसन दंमोन बे कुइसना बेबायदि दंमोन बेवहाय ए आव सोमजिनाय गेसआ जिदु सुनैनि दै केलसियाम हाइड्रक्साइड गलिलावनि गेजेरजों थांनो होयोब्ला
मा मुवा सोंदि बेबायदि सोंदोंमोन दा बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैगोन आरो बेवहाय जोबथारनायाव मोनसे सोंलु सोंदों जे बेवहाय गोजौनि फिनजाथायफोरनि रासायनारि समानथाय गोलैयो जोङो बेवहाय जा मुवा सोमजिदों बे मुवाखौ सोमजिनायखौल' लिरबा जानाय नङा जोङो रासायनारि समानथायखौबो दिन्थिना होनो नांगोन जेरैबायदि जोङो ए नाम्बार जोङो रासायनारि समानथायखौ लिरना होदों दा बेबायदि लिरनो नांगोन दा बेवहायबो बि नाम्बाराव बेवहाय जा सोंलु बे सोंलु फिननायखौ जोंनि फिनजाथाय जाखांनायनि उनाव बेवहाय आरो कार्बन डाइ अक्साइडनिफ्राय सोमजिगोन समानथाय बेबायदि जासिगोन दा बे जाबाय सी नाम्बारनि सोंलुनि फिननाय बे जायगोन बेनिफ्राय दा नोंथांमोना नैबे ए खौ नोंथांमोना लिरखाबाय बेनिफ्राय बि नि जा रासायनारि समानथाय बे बेबायदि जायगोन सी नि जा रासायनारि समानथाय बे बेबायदि जायगोन दा बे सोंलुनि फिननायखौ नोंथांमोना जुदि गोरा नांदोंब्ला नोंथांमोननि थाखाय आरो गुबुन मोनसे बिदि दंबावो बेखौ अर बुंनाय जादों एबा आरो बे एबाखौ नोंथांमोना लिरनो हागोन